हाब बोरायबायब्रा 20 बोसोर जाबाय 22 बोसोर जाबाय मालायफ्रा हनै मासावनो 20,000 25,000 खामायहैनो सोलोंबाय। आं मा मावबावनांगौ मा मावना जाबावनांगौ? नोप बेबायदि नङा। एज पार माय एक्सपिरियेन्स बेबायदि नङा। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिखौ स्ट्रङै साक्सेस खालामनो थाखायब्ला नोंथांनाव गोजोननाय सान्थि नांगौ। जुदि बेबायदि सानबायब्ला नोंथांनाव सान्थिया गैला आरो नोंथांजों जेबो जानाय नंला। नोंथाङा गाब्रायनानै आन्दायगोन। मा मावनांगौ मा मावनाङा, ओरै थायो ओरै मावगोन ओरै मावा आरो जेबो जानाय नङा। बेबायदि नोंथाङा माबा मोनसे खामानिखौ मावथारनो सानबायब्ला नोङो गोजोननाय आरो सान्थिखौ लानानै नोंथाङा बेयाव गोसो होनां खामानि मावनांगोन। गुबुनफोरखौ कम्पेयार खालामनो नाङा। गुबुनफोरजों कम्पेयार खालामबाथाय जेबो जाला। एक्सपिरियेन्सजों आं नोंथांमोननो खोन्थायो सान्थिखौ नांथारगौ। नोंथाङा माबा मोनसे खामानिखौ साक्सेस खालामनोब्ला सान्थि थानांगौ। बेबायदि माब्लाबाबो सानथारनो नाङा आरोखि।